मासेल'खाबो नै सा लोंदों नैयाव नै सान्दुंबो दुंदों अखाबो हादों गाइस नै बेरेफुंजानि मोसौ खाहैदोंमोन आरोना दा ओमफ्राय मोसौ खाना फैफिनबाय आं नै बे जोंना वाटार साप्लाइआ बेरेफुंजानि भिउखौ माबायदि नुदों गाइस कमेन्ट खालामलाय नै स' हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायना थालायबाय गाइस आरो मोनसेयानो मोनसे मोनलायबाय मासेल'खाबो नै मासेल'खा इन्दोखा माइ जांख्रा हाग्राफोर नै जोंहानाव ओरैबो नै साब्रै नैयावबो दं जिरायजोबना दं आरो ओमफ्राय नै ओरैजाय सा लोंदों नैयाव साब्रैया हाबाय दं ओमफ्राय नै बिराद बुन्दायै मानसि नै इसोर सानैयाथ' बुंखाना इसोरखौथ' देनजारथार